बर' हारिनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव खौरां। कलकातानि नेताजी इन्डुर स्टेडियामाव खुंजानाय स्निथि इन्टारनेशनेल काराटे दु बादायलायनायाव चिरां जिल्ला सेसेनकाइ सिटरिय काराटे दु एस'सियेसननिफ्राय सा 11 गेलेगिरि देरहासार जानो हादों। बे बादायलायनायाव देरहासार जाना गेलेगिरिफ्रा दिनै फुंबिलिनि समाव निउ बङाइगाव रेल स्टेशनाव सौफैदों। सौफैनाय लोगो लोगो आर'नाइजों बरायदों। देरहासार जानाय गेलेगिरिफ्रा देरहासार जाना गोजोननाय फोरमायदों आरो गोजौ फारसे दावगालांनो गोसो जादों खेला गेलेनाय होनना फोरमायबावदों। गुबुन फारसे चिरां जिल्ला सेसिनकाइ सिटरिय काराटे दु एस'सियेसननि कच बिरदाव ब्रह्मआबो फोरमायदों दि चिरां जिल्लानिफ्राय गासै सा 11 गेलेगिरिफ्रा सना, सिलभार, ब्रन्ज मेडेल देरहासार जाबोनो हादों, जायनि गेजेरजों गथ'फ्रा गुबुन गुबुन बिफानाव साख्रि लानायनि लामा दं। गेलेबावनानै बेनिखायनो सरकारनिफ्राय एसे मदद खावलायदों। जों 7 इन्टारनेशनेल काराटे चेम्पियनशिप गेलेदोंमोन। बेयावनो जोंना टटेल 8था हादोर फैदोंमोन गेलेनो। बिनि गेजेरावनो जोंनि चिरां जिल्ला सेसेनकाइ सिटरिय काराटे दु एस'सियेसननिफ्रायबो मेडेल मोनबोनो हादों, गल्ड, सिलभार आरो ब्रन्ज। गासै बेसेबां? गासै गल्ड 7था, ब्रन्ज 7 ओमफ्राय सिलभारा 7। नोंसिनि एस'सियेसननिफ्राय बबे बबे जायगानिफ्राय बाहागो लादों? जोंनि एस'सियेसननिफ्राय जों अल आसाम टटेलैनो अल आसामैनो लाजोबदोंमोन जोंनिफ्राय। साबेसे गेलेगिरि दंमोन? जोंनिफ्राय चिरां जिल्लानिफ्राय 18था प्लेयार थांदोंमोन, बेनि गेजेराव 11 जन मोनबाय। थांनाय फैनायाव जेबो उसुबिदा जायासै? थांनाय फैनायाव निस्सय जों निजे निजे खरस खालायनाय हिसाबै बांद्राय जेबो उसुबिदा जायासै। गभर्नमेन्टनिफ्राय माबाफोर हेल्प मोननो गोसो जादों? गभर्नमेन्टनिफ्राय जों बेखौनो मोनसेल' रिकुवेस्ट खालायनो लुगैयो, जोंनि थाखाय मोनसे कमिउनिटि हल आरो मेट मोनोबा मोजां, ग्लभ्स, इकुइपमेन्टफोर होयोबा मोजां जायो आरो गभर्नमेन्टनिफ्राय। गथ'फोरा प्रेक्टिस खालायनो आरो इकुइपमेन्टफोर बायनायाव बुहुत दिगदार जायो, इकुइपमेन्टफोरा दाम दाम जायो। जेरै मोनसे खाथा ड्रेसाव 4500 लायो, कमिटियानो सेम बिदिनो लायो। टटेल जोंनियाव इकुइपमेन्टफोर बायोबा बिदिनो 25-30 थावजेन्ड थाङो सासे प्लेयाराव। बे खेलानि गेजेरजों गथ'फोरा मा मा सिमां नुदों? बे खेलानि गेजेरजोंनो गथ'फोरा माबा खालायनो हागोन, जेरै गाव गावनि माखासे लाइफखौ दानो हागोन, जेरै डिफेन्सआव हाबनो हागोन। बिदिनो दाथ' जोङो डिस्ट्रिक्ट गेम फैगासिनो, जोंनियाव डिस्ट्रिक्ट गेम जासिगोन, बेनिफ्राय स्टेट लेभेलाव थांगोन, स्टेटनिफ्राय नेसनेलाव थांगोन। नेसनेल थाङोबा अलरेडि सरकारानो बुंखानाय मोनसे जिखुनु साख्रि होगोन होननानै। खुलुमबाय, आंनि मुङा जुमि ब्रह्म। आं जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों, एरिया जाबाय नावकाटा एरिया। ओमफ्राय आं चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय गेलेनो थांदों। गासै अल आसामैनो अल इण्डिया जाना थांदों जों। साबेसे गेलेयामोन नोंसोरो? जों गेलेनायाथ' 110 थांदोंमोन, बेनिफ्राय मेडेल फैजोबदों गासैबो, फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड। गोजोननाय मोन्दों गेलेनानै, जाहाथे जोंनि उन्दै उन्दै बिनानाव फंबायफोरा जाहाथे आरो इयुनाव गेलेबावो जोंनि बायदि, बिसोरखौबो आरो सापर्ट खालामो। गेलेनायाव माबायदि एक्सपिरियेन्स मोनखो नोंसोर? गेलेनाय एक्सपिरियेन्सखौ आं सिगांनिफ्राय गेलेबाय थानाय नालाय एबार एसे टाफ जासिनदोंमोन, थेवबो मोजां नांदों गेलेनानै, टाफ लालाय, ओंखायनो आं थार्डआव मेडेलखौ लाबोबाय। जियानो जा जेनदि आङो थार्डआवबाबो खस्थ'यैनो गेलेनानै देरहाबोबाय, ओंखायनो मोजां नांदों। आरो गेमा बुहुत टाफ जादोंमोन, गासै कान्ट्रि 8था कान्ट्रिजों गेलेनांगौ जादों आरो अस्ट्रेलिया, जेरै नेपाल, बिदिनो बायदि बायदि दङ। नेक्स्ट अबाव खेला गेले? नेक्स्ट आं टारगेटआ जाबाय स्टेट गेलेगोन, बेनि उनावथ' आंनाथ' सिमां वर्ल्ड चेम्पियनशिप जानाय, खिन्थु उनावलागै मा जायो नायनोसै, आं नाजाबाय थागोन। सोर सोर फोरोङोमोन नोंसोरखौ? अबे एस'सियेसननिफ्राय गेलेदों, अबे स्कुलनिफ्राय गेलेदों? आङो दाथ' चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय गेलेदों, आदा बिरदावनिफ्राय। क्लाबनि नामा मा नोंसोरनि? क्लाबनि नामा बिसिनि क्लाब। আমি কাৰাটে খেলিছোঁ কলকাতাত গৈ, এইবাৰ টুৰ্ণামেণ্ট আছিলে ইণ্টাৰনেশ্যনেল। কি কি প্ৰাইজ দিলে? আমাৰ গোটেই টীমটোত ট'টেল 7টা গ'ল্ড মেডেল আহিছে, 5টা চিলভাৰ আহিছে আৰু 6টা ব্ৰঞ্জ আহিছে চাগে। পাৰ্টিচিপেণ্টছ কিমান আছিলে আপোনালোকৰ? পাৰ্টিচিপেণ্ট 18জন আছিলে। কেনেকুৱা আছিলে খেলটো, কেনেকুৱা এক্সপিৰিয়েঞ্চ কেনেকুৱা? খেলটো ভালে লাগিল এক্সপিৰিয়েঞ্চ কৰি। মই যোৱা বছৰো গৈছিলোঁ, আমাৰ আৰু এটা টিমমেট আছে, সিও যোৱা বছৰৰ আগৰ বছৰ গৈছিলে। ভালে লাগিল খেলি, চবে এটা না এটা দুটা পাইছে মেডেল। নেক্সট কি টাৰ্গেট কৰিছে আপোনালোকে? নেক্সট মোৰ টাৰ্গেট হ'ল ষ্টেট গেম। সেইটো অফিচিয়েল গেম হয়, চ' মই তাৰে কাৰণে প্ৰিপেয়াৰ কৰিম এতিয়া। ক'ত ক'ত পৰা খেলিছিল আপোনালোকে অপজিশ্যনটো? কি ক'লে? অঁ, মোৰ অপনেণ্টটো নেপালৰ আছিলে আৰু এটা সেই কলকাতাৰে আছিলে, আৰু বাকী দুটা মই গম নাপাওঁ। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI Kajalgaon ब्रान्सनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नाम्बार 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन।